खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 जुन 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। जेरावबो जाफुंसारगोन। मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागौ। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायनि सायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोबां बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जेरै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खालाबो जानांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोआव नाथाय नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। समाजाव नाथाय मान मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ बांसिन गोजोनगोन। सोरनिबा सायाव गोबां फोथायनायबो फैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन।
गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनसायजागोन। हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों हेफाजाब होजागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ खहायासो बांसिन जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां नखराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोआ दिनै गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन बयजोंबो अनसायजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लोगोसे पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल फैनोबो हागौ गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।